खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। गरेसराव बिटिआर सरकारनि रां बावजाजों लुफुंजानाय मुंख्लं सुजित नार्जारि नब्लांखौ फैगौ 4 जुनाव बेखेवगोन। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय गरेसर नोगोरनि गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलिनि सेराव बिटिआर सरकारनि रां बावजाजों लुफुंजानाय मुंख्लं सुजित नार्जारि नब्लांखौ फैगौ 4 जुन खालारखालि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि आखाइजों बेखेवनाय जागोन होननानै फोरमायदों गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोना। बे बेखेवनाय हाबाफारियाव 30 नं गरेसर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो समाज सिबियारि बिथांमोना बाहागो लाफैगोन होननानै बुंथिदों। बे मुंख्लं सुजित नार्जारि नब्लां बेखेवनाय हाबाफारिखौ नोजोर बोनानैनो गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव गुवारै सावरायलायनाय जायो। बे सावरायमेलाव गरेसर हालामनि मेलेमजिबि समाज सिबियारि आरो इउपिपिएल बिपिएफ आरो बिजेपि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लानायनि गेजेरजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जानानै थाङो। गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै गासैबो जोंनि नायगिरि बिथांमोननिसिम साबायखर जासिनाय थाबाय। मोनसे गोजोनथाव बाथ्रा आरो जोङो बुंनांगोन आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांनि अनसुंथाइजों मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव लुनाय नब्लां बे नब्लाङा आबुं महर मोनबाय। दा बे आबुं महर मोननाय नब्लांखौ बेखेवनो थाखाय फैगौ 4 जुनाव खालार थि खालामनाय जादों। दा फैगौ 4 जुननि बेखेवनाय हाबाफारि दा बे बेखेवनाय हाबाफारिखौ बोरैहाय जोङो आबुङै जाफुंसार होनो हागोन बेखौ सोमोन्दो लाखिनानै दिनै गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनि हांख्रायनायाव नैबे गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलियाव गरेसर ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि आबादारि राजखान्थिगिरि महरगिरि रादाब बुथुमगिरि गासैबो रायजो राजा मोना लोब लोब फैनानै जोंनि सावरायनायखौ जाफुंसार होदों आरो गावबा गावनि बिबुंथिखौ लाखिदों। बेनि थाखाय आङो गरेसर हालामनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर जासिनाय जादों आरो फैगौ 4 जुन खालि जोंनि गरेसर हालामनि बा गासैबो ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ जोंनि नैबे सुजित नार्जारिनि मुङाव बानायनाय नब्लां दा बेखेवनाय हाबाफारिखौ आबुङै जाफुंसार होफैनो थाखाय आङो गासैबो रायजो राजाफोरखौ दान्दिसे सम नुजाथिफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। सुजित नार्जारि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव लुनाय नब्लांखौ बेखेवनाय हाबाफारि सम आरो बेनि बायदिसिना हाबाफारि दा बेखौ जोङो सामलायलांनो थाखाय जोङो थेलेबलेब मोनसे बानजाय आफाद दानानै होनाय जादों। दा बे बानजाय आफादा जोंनि फैगौ 4 जुन खालारनि हाबाफारिखौ आबुङै जाफुंसार होनायनि थाखाय हाबाफारि जथायगासिनो दङ। दा बेखौ जोङो उननि समफोराव मिथिनाय जागोन। दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय आरो लोगोसे जोंहा बिटिसिनि मानगोनां चिफ बिथां प्रमद बर' बिथांखौ जों साबायखर बावहरनांगोन। मानोना बिथांनि जा नाजानाय बा बिथांनि दा जोंनो गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनो जा मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङै जोंनो नब्लांखौ लुनो थाखाय गोबां अनसुंथाइ हरनाय जादों आरो बे लेखायैनो बिथां सारखौ जोंनि गरेसर गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो गिबियावनो साबायखर बावनाय थाबाय। दा जोंहा दिनैनि जा हाबाफारि थामहिनबा दिनै जा आफाद लिंनाय जादों बे जादों जा फैगौ 4 जुन खालि जोंनि दिनै मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङै लुनाय जि नब्लां बे नब्लांखौ बेखावनाय जागोन आरो बिखौ बेखावगोन जोंनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारा। बेखायनो दिनैनि जा हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो बै सानखालि माबायदियै जोङो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनाय जागोन बेनि थाखाय दिनैनि आफादाव सावरायनाय जादों आरो बै सानखालि जोंनि गरेसर हालामाव थानाय बयबो मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ बिथां सारनि जा हाबाफारि थामहिनबा जा नब्लांखौ बेखावनाय जागोन बेयाव बाहागो लाफैनो थाखाय
जोंनि गड़चर हालामनि मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ आं गुरै खावलायहरनाय जादों जे बै सानखालि जाहाथे बयबो रायजो राजा बिथांमोना थि समाव जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय बिथांमोननिसिम आं गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।